मोसौ गारि बायदि माने ट्रेना ओमफ्राय आदैनालाय अबावमोन जोनोम नङा कामरुप बेसेबां सनाव फैनाय आदैया आंथ' 72 सनावनो फैदों 72 बा 72 जाबाय ना 72 होमबा माने आयु हनै ओमफ्राय बै समाव माने मा हिसाबै फैखो नोंसोर आदैमोना बेयावहाय मा हिसाबै माने बाय बाहागियानो लाबोबाय जोंखो आच्छा लारि बे समाव माने बर'फोरा माने हादाननि माबामोन जेराव हा गोदान खोनायो माने ना मोनजायोनो लखिमपुराव औ माइ गसाया माने मैदेर खाबथानो हायोमोननो नोसो आरो नो ओमफ्राय ओरैबायदि खिथायोमोन नालाय बे जोंनि आफामोनाबो माने थौ बिदिबालाय होननानै एकदम लाइन लाबोजोब्बाय ओमफ्राय गोदोनि माने खारबोनायफ्रा मा स्टाइलाव माबायदि फैयोमोन खारबोनायाथ' गोदोनिखौ बुंनो थाङोबा बहुद माबा आरो मोनसेबो गारबा खामफ्लाय उवाल ओरैबायदि क'क्राझारनि मानसिखौनो क'क्राझारनि खामफ्लाय बाग्रा औ मैथाबो लाबोफायो ओमफ्राय गायेन उवाल सान्द्रि नुबा माने एकदम माने आसुरित आरोना रङिया माने जंसनमोन नालाय औ जै बर'फोर खारबोनायखौ माने सान्द्रि खामफ्लाय बानानै लाबोजोबखायो आरो गोदोनि बोराय बुरैया गाव माबानाय खामफ्लायखौ गारबोनो बायोना आरो उवालखौबो गारबोनो बायो बेखौ लाना फैयो बेखौ बाय लाबोयो बाना लाबोनायाबो माथो बिराद डेन्जार जागोनलै ओमफ्राय माने बै समाव जायगाफ्राथ' माबायदि मोनदोंमोन जायगाफ्राथ' एकदम हाग्रा गोजा हाग्रा जाना बेनिफ्राय एकदम लामायानो गैयामोन होनबा ना आनन्द हाथाय जायोमोन आनन्द ओमफ्राय बै बरदलनियाव मोनसे हाथाय दंमोन आनन्द हाथाय जायोमोन ओमफ्राय बै माबाखौ बोरै बारोमोन जाहादलखौ सबनसिया दालां दंमोन होनबा दालां ना दालां दंमोन आरो गारि गुरा खम ना बे माबा STC गंसेल' बेखौ नेबाय थाया जों इनिफ्रायनो माने दाउला गाबबानो ज' बेनिफ्राय माने दै आं माने अबा बिदिनो थांनायाव भिडिअ बानायनायाव आङो सोरनावबा सोंदों जेनेबा आयंमोननिख्रुइ बा आदैमोननिख्रुइ एसे बैसोआव एसे बारा एसे खम मानसिखौ आं बिराद लोगो मोनबाय सोंबाय आरो ना जेनेबा बेयावहाय माने गोदोनि समासो मोजां दानि समा गाज्रि होनना बुङो माने किसुमाना ओमफ्राय बिनि सायाव आदैया मा बुंनो सानो जेनेबा नोंनि हिसाबै आरो जेनेबा गोदोनि समा मोजां ना दानि समा मोजां गोदोनियाथ' गोदोबो मोजांमोन होनजायो माने गोदो माने बिदि बैग्यानिक पद्धतिजों मावनो रोङामोन जेबो बिदिनो जा एसे मोनो बिदिनो मावोमोन माइया माने थाखो गायबाबो थोआमोन माने इरिया गायो आसु फोयो दानाथ' इरियाथ' गैला मामाया जानो थोआमोन माने ओइ माहाजोनफोरनाव माने जुमाय लायै दाउ मासे लायै माइ बिना लायनांगौ आरो होनबासो माने माइखौ नङाबा ओरैनो आखाइ गोजा थांबा ओमफ्राय दायो आयंआ मा मावो ओरैनो खेथि मावो ओमफ्राय सिगाङाव बिदिनो साख्रि बाख्रि नागिरला बायोमोन बबावबा बिदिनो आर्मि मावदोंमोन ओमफ्राय आर्मिखौलाय मानो गारना फैखो ना होखाराव जादों मोनसे जाथाय जानानै गारबोनाय जादों बे समाव माने जम्मु काश्मीराव मस्थ' गावलायलायनाय बेनिफ्राय साथाम आर्मिखा दा ओमफ्राय गासिबो आर्मियाव दंजोबो ना ओमफ्राय दे आयंखौल' खोन्थादो हिस्ट'रिखौ मानि थाखाय गारबोखो हिस्ट'रा माने गामिनिखौनो हाबा जादोंमोन नालाय बे समाव आं माबा जम्मुआवसो दंमोन जम्मु 93 बे हाबा जानायाव उन्दै बिदिनो आं माने आंनि मामा अनजालि थैनायखौ नुवाखै आरो नोंनि मिसेस आरो माने बे समाव हेल'बो गैया बे टेलिग्राफैनो लखिमपुराव थांनांगौ लास्ट डेटआवसो माने आंनो टेलिग्राफखौ होबाय सिटिखौ होमब्लासो फैबाय बे फैगौ मानियावनो सप्तासे गाहाम नांगौ गैया आरो माने नुफैयाखै बिनि जाहोनाव बिदिनो माबा जुम्बुआबो माने दावराव दिनै दंगाया बारग' लांफिनगोन ना लांफिना ओरै मोनसे भाब फैलायबाय थायो गावलायलायबाय थायो बेनो बोरैबा बिदिनो रिजाइन होनानै फैनाय जादों आरो ओमफ्राय दायो माने रिजाइन होनायनि बेलायाव दायो मालाबाफोर गोसोफ्राव सानबाय बायो नामा आं रिजाइन होआबा हामगौमोनलै बा माबालै होननानै मालाबा गाबो बुंनो ओंखारा माने बिदि आरो ओरैबायदि बुंदोंमोन माने नों उनाव बिराद फासथायगोन नों जि जालांबाय सोर होननायमोन बेखौ माने कमान्डिं अफिसारानो जि जाबाय नों गारनाङा फिसा सानै दं फिसा सानैखौ नों नायफिननांगोन साख्रिखौ गले मोनबाय थाया नों गारनाङा होननानै बोसोरसे नांदो माने रिजाइन होनो माखासे प्रसेस थायो आरो ना केलकाटानि बर' सासे दंमोन माने कामरुपनिनो बे आंखौ थाव फैनानै सोरबा फैदों माने रिजाइन होनायनि अफिसाव माने साइन खालामलेंदों रिजाइन होनायनि आरो रिजाइन होनायनि साला नोंखौ गले बुंबाय दं आं नों आंनि खोथाखौ खोनासङा नों मा मावनानै जाहैगोन ना थाव सोबा फैदों
जिथिया आंबो माने साइन खालामनो थाङो अफिसाव होमबासो माने आंबो एसे गोजांस्रि मोनबाय माहा मोनसे मानबाय नामा होननानै माहा मोनसे गोरोन्थि मावबाय खोमा होननानै मोनसेल' साइन होनाङाना खैबाथा साइन होजोबनांगौ माने इयावसो आं माने आं माबा गिदिर माबा मोनसे मावफ्लांबाय सानबाय आरो बेनो माने आंनि काहिनिया दाथ' मालाबा गाबो मालाबा थांफिननो लुगैयो ओरैबायदि खस्थ' जाबाय जे बे अफिसारा बुंदोंमोन बे बाथ्राखौ आं दाबो गोसोखांबाय थायो माने बे खस्थ'आनो आंनाव दा बेनिफ्राय दायो आयंआ बिनि खेत्रआव जुदि सोरबाफ्रा दाबो जुदि बेबायदि जुदि सोरबाफ्रा साख्रि रिजाइन होनो नागिरोब्ला आदैया मा बुंहरगोन मानसिफोरखौ बेबायदिखौ जेनेबा आङो ससियेल मिडियानि गेजेरजों मा फोरमायहरगोन जेनेबा मानसिफोरखौहाय जुदि सोरबाफ्रा जेनेबा साख्रिनि खेत्रआव प्रेसारफोर बायदिसिनाफोर बुहुत माबा मोनोना खस्थ' मोननानै जेनेबा गारनो नागिरोना बेनि खेत्रआव नों मा बुंनो सानो एसे फोरमायहरदो बेनि खेत्रआव बे जायहा प्रेसार दं हाइ प्रेसार नङा आं बेखौ नाखि जेनेबा खामानि खेत्रआव आरो जेनेबा खस्थ' बिनिफ्राय अनगायै खेथि मावना जानायासो बिराद खस्थ' बेयाव मा खस्थ' होनबा मालाबाल'सो खस्थ' जायो आंनि मथेबा जेबो खस्थ' नङा जाय मानसिया आर्मिखौ गारना फैदो बे बिखुब आरो बे मेलेम गैयि मानसियासो गारना फैगोन जेनेबा आंनि सायाव बुंदों आरो जेनेबा नोंनि सायावनो नों बुंना लादों आरो आंनो बिखुब माने थारमाने आर्मियाव सब समय खस्थ' जाबाय थायोना मालाबा खस्थ' जायो सुटिनि थाखाय खस्थ' जायो मालाबा मानिबा बिदिनो टेनसन जायो गोदोनिया बेलेगमोन माने दानियाथ' जेबो गैला आजादिथार दानिया माने गिनांगौ मा नांगौ जेबो खारन बेनिखायनो जुदि बोरैबा मोनबाय बायबाबो माने गारनाङा आरो रिजाइन होनाङा आरो ना गारनाङाबो रिजाइन होनाङाबो माने आंनि बायदि माने बेखुब जानाङा माने फस्थायनाङा आरो फस्थायनाङा माने आं दा जेसेबां फस्थायदों माने बिब्दि आरो सोरबा जुदि मामा बिदिनो गारना फैनो नागिरबा बिदिखौ माने रावबो गारनानै फैनो हाया थिग আছে गोजोननाय थाबाय जा आयंनि